जानो लुगैना दे गाइसमोन दखान होनानै जानो हासिगोन जों रेस्टुरेन्ट खुलिनोसै लोगोफोरनि साख्रि मोनाबा बेसे गोथाव फुलाव एवनो रोंगौ जों जेबा लासिंसिं जाखागोन नोङो दे बिदा बोराय सोरनोबा नांगौबा बिहरनांगोन हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना होआखैबा अन्नानै खालामना होदो बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै दिवालीनि साजायहांबाय दिनै लाइट होखानोसै गाबोन साजायनोसै ओमफ्राय जोंनि गेट कालारजों बिसिनि वाल कालारजों एखेलायबावने बिसिनिखौ दोनफैनांसिगोन जोंनियाव बिसिनिया जोंजों एखे नायलाय नोंनि फार्स्ट दिवाली ना औ आहा फार्स्ट दिवाली नालाय थिगसे देलायनांगौ एबार बेबायदि अबस्थायावसो दङ गगा मोननायानो हामनो रोङाखै दाबो सासेया जोंना गेट नेहैदों मालायनि आं खाथिजों थाबायलांनो मानसि थांबाथाय थिगसे सोङो बियो ओमफ्राय बिगोमा साइडआव थाबा आरो बिगोमा गैयाबाथाय दल' थाबाय थायो ओमफ्राय खाथिजों थाङो र' आं नायलाय आसला बिगोमा थाबाथाय बेबायदि देखायो बियो सिरि जाबाय हनै बिगोमा गोजानाव थाबाथाय सिरि जायो इयाव हासुना गालांसै नै दिवालीनि जोंजोब्बाय दिनै जोंखाबाय गाबोननिया जोंनिया लाइटआ होद' खानाय बोगासिनो दङ ओमफ्राय लाइट नायनो फैबावबायसनो नै मालाय बयनाबो जोंजोब्बाय जोंनाल' गैया बिसिनाबो जोंबाय मालाय जोंनाल' गैया नै ओमफ्राय खानाय बोजानानै बेयाव बेरायनो फैबावबाय बियो मानसिया बेयावसो थाफैबाय थायो नै अबेनि लाइटआ गैला जाबाय नै जोंना ओमफ्राय इसिना खोमोर हरबाय मालाय बोखांबाय नै बेवलायलायो अबस्था नहा साजायहांबाय एसे एसे लाइटआथ' मैयानो होखादों बिसिनाबो जाबाय नै जोंनियानो जासिनाखै दिवालीनि हालवा बानायदों नै सुजिनि ओमफ्राय नै बिथिं जानाय संगासिनो आंहा सानजौफुनि जानायनि आदार सुजि का हालवा जाहांबाय लोगोफोर जाहांबाय ओमफ्राय गगा मोननाय जिनो बोरैबा मोनलायनाय दे हादो दे मोनबाय नै जोंना जोंनिया ओंखाम जाबाय गाहायखौ खेबथ'नाङाब्रा दाहाय खेबगोन बेसे मोजां बानायगोन रंग'लि बानायनोसै साननो नै बेबो जोंबावो दे बै गोजौआव दिवालीनि नामा जौ लोंदों लिडारफोरनि थाखाय ने मण्डलनिखौल' नायनो समायना नुहुरबाय 10,000 गारलांबाय दिवालीयाव होननानै नाय गोलावसो नांगौ इनिया बेनि गोलावखा खान्दा गोलाव खान्दा साला 1 2 3 आनो होनाखै आं जोंबाय सिनायानो माथो नायलाय ओइ दा गाग्लिखा मोनायाव साइस नुसिगोन
गायनायजों जायो नामा सोरबा गांबा बानाय गांबा जागोन र' नायनो बेसे खस्थ' खामानि मावदों नुवाखै नोङो बैनि नाव नों गोदो मावनायखौ माबायदि खालामजोबखो जों दा गोजांनो जागोनदां एसे मोजां दोखोनायखै फि खालामफिनबाय फि जाबाय नै लोगोफोर दा मोनायाव लाइट होबा माबायदि नुयो नायनोसैल' बेखौ बेबायदि बानायफिनबाय जों दिवालीनि नै संनो लाबाय रेडि दालियाव आलु होनोसै पनिरजों मा संनो नागिरदोंमोनलाय पुलाव ओमफ्राय दहायनिया खावसे गाबाय रेडि खालामनानै लाबाय नै संनोसै ओमफ्राय नै ओरै कुकार जानबाय मोननै खेबसेनो होखाबाय ओरैजाय दालि संसै ओरैजाय पुलाव संसै रेडि जाबाय नै दिवालीनि लोगोफोर दिवालीनि एसे देलायबाय रेडि जाबाय बाथि सावहैनोसै बार आलारि बाथि चलो बेसे बुरजा बुरजा होनांगौमोनथाय बेयाव मोननै मोनथाम होनदे Happy Diwali. Happy Diwali. Itu berisik. Ayo kah ini mau lomba. जोंबाय नै लोगोफोर जोंनाबो मानो लाजिनांगौ दे थादों मोजाङै नै मालाय फट' खेबजादों बिबै फिसौ बयनाबो मोजां जाजोबथारबाय ग्रोम ग्रोम मालायनिखौसो खेबहरबाय नै न'निया जायिनि फुलजारिखौनो खान्दाखौल' लानानै फैयो नायलाय जों जेबा लासिंसिं जाखागोन नोङो दे Happy Diwali! Oh. Beyaw po sa tigang kumutang mo. Muna na parang magandang
पुलावा रेडि जाबाय नै लोगोफोर जानो लुगैना दे गाइस मोन जानो लुबैया दे एरनाय नायदो नाय नै बिराद पनिरनि दिनै निरामिस जानांगौना फुजायाव दखान होनानै जानो हासिगोन जों साख्रि मोनाबा रेस्टुरेन्ट खुलिनोसै लोगोफोरनि साख्रि मोनाबा बेसे गोथाव पुलाव एवनो रोंगौ मोदोमफ्रु मोदोमलायबाय माथो फाइनाल लुक जाबाय नै लोगोफोर ओमफ्राय खावसे जामबायबो आरोना नै हानाया जाबाय आरो नै बेयाव दंबावो मोनसे दालि बेबो रेडि जासिगोन र' दालिया एसे नै दिवालीनि दानिसाया आलासि जाफैदों जोंनाव Happy Diwali बेरायनो ओंखारबाय नै जोंहा मालायफोरनि साजायनायखौ नायलांनोसै लामा लामा इसिना माथो गेटाव गैया बिल्डिंखौ साजायदों बिदिल' नामा औ इसिना माथो बानायाखै गोमोरजोब्बाय नै लामा लामा नै मालाय बिसोर मोजांथार आंहाबो बिल्डिं गिदिर थानायबा बेबायदि साजायगौ मिथिगौ नुसिगोनब्रा एम्फौबो लाबोदो एसे आरो न' सिङाव साजायबावदोंसो थां बेखायनोथ' दा हाबफैदो आंखौ खालाबायनांगौ जोंहा बेबो खारो गाथा गानलायदों मालाय मोजांथार बेरायाखै माथो नोंलाय मादै इसिनाव हाबफैबाय फैबाय इसिनाव आइमोनाव नै मालाय सिङाव साजायदों बिस्रा अखा हाजानो गिदों नोंसिनाबो बे मा दैजों जोंनाय माने माबा सेमायना ओमफ्राय फैबावबाय नै आयौ गाहायाव दोनबाय मबाइलखौ नायलाय आयौ टेबोलाव उन्दुनोसै बोरैबा गोलैबालाय बोरैबा नायलाय टेबोलाव गाखोबाय बाय गदि फिसा आव लानोल' लानानै फैबाय हनै फैबाय फुथु ओइनो फुजाया आयै फुजाया जि फिसा जाबाय अनाखाना फुजानि फिसा फुजा औ मा आयु सोलाबाय औ
पुसि अ नाहरलायदों पुसि ना आयै नाय नोंना फंबाय बिनानावा बिमाया देखाय दहाय नै फिसाफ्रा ना पुसि नाय पुसि नै बे पुसिया बेहा बिदा बोराय पुसि बिदा बोराय सोरनोबा नांगौबा नाय गदिसा सोरनोबा नांगौबा बिहरनो हागोन किउट-किउटथार मेनला दंबावोसो किउटि आखाया नायलाय मोखाङाव थाहैलायदों गथ'ना मोनसेया नैनो किउटिपा अम होनदो दे अम नम बाबा खुलुमद अनमन जोंहा बेरायदों दिवालीनि नै थ नै फिसा बेंनानै सेस बेहा थांबावसो बेनोबो नांगौ बिबोनां फिसासा लानानै नै बिबोनाङानो बेना उन्दैथार नै जा गोलाव मालाय बिसिना दिवालीनि जानोसैलाय गोथाव दिवालीनि जानोसै लोगोफोर जोंहा नायजानाय जानायखौ पुलाव दङ दालि नै दहायनि हालवा पनिरजों बानायनाय पुलाव दिनै निरामिस ना फुजाखाय ओंखायनो जानोसै लोगोफोर मोनाबायना ओंखामखौ उखैबाय बेनिखायनो आं बारा बुंनो गोसो गैला जानोसै ओमफ्राय जानानै लानोसै दासो फुल जारिनायलाय बेरायनानै फैखांनानैसो Happy Diwali नै लोगोफोर नै जोंनि क्रिसमास ट्री साजायनाया नोंथांमोना माबायदि नुखो जोंनि क्रिसमास ट्रीखौ माथो जायो दिवाली ट्री होननांसिगोन जा माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो जोंनि दिनैनि साजायनायखौ दिवालीनि साजायनायखौ ओमफ्राय नै एकदमबारे जोंनि रंगलिखौ फट' खेबजाफैनानै गाख्लाना गालांबाय आरो इसे बाङालिफ्रा नै साथिया गोमोरजोब्बाय सासेया दासो Happy Diwali जागासिनो दहाय मुदा अफमोन बेसेरा Happy Diwali थिख्लुखौसो मोनो नै जोंहा फैसा गैया नालाय बायनो हाया बिदिनो फिसाखौल' होफैयो जोंनो गैलाबो नै गोमोरबाय बिसिना खोमोरबाय ओमफ्राय जोंनिया दासिमबो जोंगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोननिसिमबो दिवालीनि थाखाय Happy Diwali दिनैनि ब्लगखौ आं बे फोजोबसै माइका गेजेराव थायो खाथियाव दंबो जोंनि बे क्रिसमास ट्री बानायनाया बेसे मोजां जादों नोंथांमोना अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै आरो नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बेयावनो जोबथ'बाय बाय मोनसे खोथा नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना होआखैबा अननानै खालामनानै होदो बाय